हेलौ लोगोफोर, जों दा दंफैयो उत्तराखंडनि मुसुरियाव। मुसुरि इन्द्रा भवनाव दङ। जों दा इन्द्रा भवनाव थादों। जों बेवहाय प्रग्राम खालामनो थाखाय फैदों। जोंनि प्रग्रामा चम्पारन अडिटोरियामाव जागोन। लाल बाहादुर शास्त्री नेशनेल अफ एडमिनिस्ट्रेशन एकाडेमी बे जायगायाव जागोन जोंनि प्रग्रामा। दा बाहाय जों 6टा हारिनि मोसानायखौ नुनो मोनगोन। जों 6टा हारिनि मोसानायखौ जों ग्रेन्ड फाइनाल खालामदों। मैया रिहार्सेल खालामदों। दा बे रिहार्सेलखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नागिरदों। आं नोंथांमोनहा नायलांबाय थानो हागोन। बाहाय 6टा हारिनि गेजेराव दङ आसाम, काश्मीर, वेस्ट बेंगल, गुजरात आरो तेलेंगाना। बे 6टा स्टेटनिफ्राय बाहाय प्रग्राम खालामगोन। बे प्रग्रामाव ग्रेन्ड फाइनालि खालामनाय जागोन। बे ग्रेन्ड फाइनालनि रिहार्सेलखौ आं दा नोंथांमोननो देखायलांनो आखायाव लाबाय। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। आरो आंनि गोदान इउटिउब चेनेलखौ नोंथांमोनहा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुनानै होनो दाबाव। फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ नायलांदिनि।